खुलुमबाय बड'लेण्ड रादाब नायगिरिफोरनिसिमबो फुंबिलिनि गोजोन हामलायथि बावहरबाय। दिनै 21 मार्च 2025 इं मायथाइनि सानसेनि फान्जामुथियाव थानाय राशिफोरखौ फरायथिनो लाबाय। मेष राशि, देहाया हरखाबै लोरबां जानो हागौ, मेंनाय मोनगोन। फाहामगिरिनि सुबुरुन लानानै सोलिनाया गाहाम। वृष राशि, बेसेन गोसा मुवा बेसाद आखायाव फैगोन। गोबाव समनि जेंनानिफ्राय बारग'नो हागोन। धोन आरजिनानै लानो हानायनि खाबु दङ। मिथुन राशि, नखराव गोजोन थासारि फैगोन। जेंनानिफ्राय बारग'नो हागोन। रंजा बाजाजों साना बारलांगोन। कर्कट राशि, उदैनि बेराम जानो हागौ। जानाय लोंनायाव सांग्रां थानांगोन। देहाखौ जोथोन लानांगोन। सिंह राशि, गोरोन्थि मावनानै हमजानो हागौ। गोसोआव गिनाय सोमजिगोन। समाजाव गाज्रि मुं मोनगोन। कन्या राशि, गोसोखौ हमथानानै सोलिनांगोन। बायदि रोखोमनि जेंनाफोरजों भुगिनांनो हागौ। थासारिजों सोलिनो हानाय जानांगोन। तुला राशि, सिखिरि सुबुंफोरजों सोंखारि जानो हागौ। नंखाय बाथ्रानिफ्राय गोजानाव थानांगोन। इसोरनि फारसे फोथायनाय थानांगोन। वृश्चिक राशि, फालांगिरिफोरा गोदान खामानि फसंनो हागोन। थोजासे रांखावरि आरजिनायनि थाखाय मोजां सम। थांखियाव दावगानो हागोन। धनु राशि, नाजानाया जाफुंसार जागोन। गोदान थावनिफोराव थांनो मोननो हागौ। गोसोखौ गोजोन मोनगोन। मकर राशि, बिब'नि थाखाय गाहाम रादाब फैनो हागौ। साननाय लुबैनाया जाफुंगोन। नखराव रंजाखांनायनि सम फैगोन। कुम्भ राशि, फरायसाफोरा थांखियाव दावगानो हागोन। गावनि नाजानायाव जाफुंसारनाय मोनगोन। फरायनायाव मोजां फिथाइ मोनगोन। मीन राशि, दोहोरोमाव हेंथा फैनो हागौ। गोजान लामा दावबायनायनिफ्राय गोजानाव थानांगोन। दुखु गोनां सान। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। बेजों लोगोसेनो दिनैनि साना बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय गाहाम जाथों, बेखौ बड'लेण्ड रादाब नखरनि जानानै इसोरनि खाथियाव आर'ज गाबनाय थाबाय।